चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे गासैनिसिमबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय स' लोगोफोर ओमफ्राय दिनै हाबा जानो थांनो नागिरदों रंगियायाव ओमफ्राय बेखौनो नोंथांमोन एसे शेयार खालामनो सानदों ओमफ्राय मा देखायलांनो हायो नोंथांमोना देखायलांनो नाजागोन बिदिब्ला लोगोफोर जों दा थांबाय थानोसै दसे उनाव लोगो मोनफिनगोन लोगोफोर जोङो दा मोनफैबाय बेनिफ्राय जिरायनानै दङ Hajni se zakna hayni se zakthai hajni se zakna hayni se zakthai bai gaudandang bibat thulainai jadu somaina siklaya Thulainai jadu somaina siklaya Thewbो roje nोंनो मानो फोरमायनो हाया हा बुंहां जायो आं गोसोनि खोथा थेवबो roje नोंनो मानो फोरमाय लोगोफोर हाबा जानानै फैबाय इनिफ्राय माने हाबायाव आं माने बांद्राय भिडिअबो लानाय जायासै मानो होनबा ओंखाम जानाय मानायफोरखौ देखायासैबो केमेराबो खालामासै माने लाजिनाय मोनो नालाय ओंखायनो आं बेफोरखौ देखायनो हायासै ओमफ्राय जा एसे आं एसे ब्लग बानायनानै माने एसे क्लिक खालामनानै दोनदों आरोना बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनोसै नङाबा माने बे गानैसा ब्लगबो होनाय जायगा नालाय ओंखायनो फिसाबाबो नोंथांमोना नायजाबदो ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय खैनाखौ बहा हरगोन होनदोंथाय खैराबारिथिं हरगोन खोमा खैराबारि नङा हरिसिंगा मायबा गामि होनदोंमोनलै आं गोसोआव गैला ओमफ्राय सोरबाफोर खैनाखौ सिनायोबा माने दरालाङानाव गाबोनफोर हाबाफोराव नुनानै सिनायोबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर